Mbbs फरायनो लानाय थरायना जुरिना बसुमतारीखौ बरायदों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL हान्जाया। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार समिस्तिनि सिङाव थानाय मादियाम दाखिनगाव गामिनि बिफा मुस्रि हिरेन चन्द्र बसुमतारी, बिमा मुस्रिमा प्रतिमा बसुमतारीनि अनजालि फिसाजो थरायना जुरिना बसुमतारीखौ बरायदों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL हान्जाया। थरायना जुरिना बसुमतारीया आथिखालाव बरपेटा जिल्लानि फाखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव नेट आनजादाव उथ्रिसार जानानै MBBS फरायनो थांगासिनो। बिथांनि मुं थिसननाया फैगौ नबेम्बर दाननि 2 आरो 3 अक्ट'आव जागोन। बिथां फरायसायानो बर' बिजोंजों फरायनानै 14 नं चिरां दुवार समिस्तियाव गिबि डाक्टर एबा MBBS फरायनो मोननाय फरायसा। बिथाङा UN एकाडेमि रुनिकाटानिफ्राय थांनाय 2017 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव गिबिसिन आनजाद होनानै 80 जौखोन्दोनि बारा नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हादोंमोन आरो गोजौसिन गेजेर फरायसालिखौ पाठशालायाव थानाय आनन्दराम बरुवा एकाडेमियाव फरायहैदोंमोन। गोजौसिन गेजेर फरायसालिखौ आनन्दराम बरुवा एकाडेमिनिफ्राय 72 जौखोन्दो नम्बर लाना उथ्रिसार जानो हादोंमोन। फरायनायाव बिथाङा उन्दैनिफ्राय जोबोद गोरों आरो गोसो गोथौमोन। सोलोंथाइ लानायाव बिजोङा जेंना जानो हाया आरो गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिजोंखौ फरायसाफोरा गिनांगौ गैया होनना बुङो बिरदाव मुसाहारि बिथाङा। फार्स्ट अफ अल आंना गामिया जाहैबाय मैदाम दाखिनगाव, PO प्लास PS रुनिकाटायानो, बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां। बेनिफ्राय आंनि बाबानि नामा हिरेन चन्द्र बसुमतारी आरो आइनि नामा प्रतिमा बसुमतारी। ओंखायनो बावहाय मोनसे स्ट'रि दं आरोना सार, माने आं जेब्ला जोनोम जादोंमोन अब्लाहाय माने डेलिभारिनिफ्राय लाबोनाय समावहाय मादि खुनि मोन्दों माबे जायगायाव मिथिया आरोना, बाट आंनि मेगनावहाय एसे डिफेक्ट जानानै दंमोन। आं नुवामोन होन्दों उन्दै समाव। बेनिफ्राय बेनि उनाव बहुद डक्टर नागिरदों होन्दों बाबामोनहा, माने ओरै नागिरबाय ओरैबो जाया, अजा हमबाय अजाबो जेबो जायाखै। बेनि उनाव माने मानसिफ्राथ' हबानो लुज जाखाबायमोन आरो, नुनाय नंला बे गथ'आ बेबायदि आरो बुंबायमोन आरो, बाट बाबाया जेननानै थायाखै। ओमफ्राय बङाइगाव होन्दों आरोना, सासे जुति दास होननाय डक्टर दंमोन बै समाव। बेनिफ्राय बेवहाय लांनानै आंनि मेगना मोजां जादों आरोना। बेनिफ्राय बेयावनो बाबाया बुंदों कि आंनि फिसाजोआबो सानसे डक्टर जागोन, प्लास माने नामाबो बै डक्टरखौ लानानैनो जुरिना दोननाय जादों आरो। बे बाथ्राखौ बाबामोनहा जेब्ला आं एसेमान 10 बेफोरबायदि फरायबाय थानाय समाव रिपिट खालामबाय थायोमोन आरो, माने नोंबो डक्टर जागोन। स' ब्रेनाव हाबनानै थाबाय। प्लास आंबो जेब्ला देरो अब्ला डक्टरा मादि प्रफेसन, बेसेबां रेसपेक्टफुल बे प्रफेसनाव थांबा, बेफोरखौ आंबो रिसार्च खालामना मोननायनि उनाव डक्टरखौनो जानोसै बेबायदि लानाय जादों आरो। आं मा होनो 1 to 5 आङो गामियावनो LP स्कुलाव फरायदों। बेनि उनावहाय 5निफ्राय 10 सिमखौ UN एकाडेमि रुनिकाटायाव, बावहाय 10आवहाय आङो 80% मोनदों। बेनि उनावहाय HS खौ हायार सेकेन्डारिखौ पाठशालानि आनन्दराम बरुवावहाय, बेवहाय आङो 72 मोन आरो बावहाय। बेनिफ्राय बेनि उनाव आङो बेनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय मेडिकेलनि थाखाय। आं बेखौनो होननो लुबैयो जे मिडियाम इज नट ए बेरियार। माने नों जिखुनु जाया मिडियामावनो फराय, इंलिसानो जा बर'आनो जा। सोरबा खोनायो बहुत मानसिया बर'जों फरायनानैलाय मा खालामहैनो, इसां इन्ट्रेन्सआव जोङो जायगा लाहैनो हाया। बाट बेबायदि नङा, जुदि नोंहा डिजायार दं, कनसिस्टेन्सि दं, डिटारमिनेसन दंबा नों सानसे हाबफुंगोन। बेखौनो आं यांगस्टारफोरनो बेखौनो फोरमायनो सानो। आरो बरायनाय जासिबाय आरो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोनाबिलिनि आं खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि नैबे मैदाम दाखिनगाव गामियाव जोंहा डक्टर फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज बरपेटा, बेहाय जोंहा जोंनि सासे बिनानाव जुरिना बसुमतारी, बिथाङा MBBS फरायनो थांगासिनो दङ। दा बे बिथांनि न'खराव फैनानै जोङो बिथांखौ 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय जों बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। आरो जों आसा खालामगोन जाहाथे बिथाङा नैबे जिखिनि दा MBBS फरायनो थांगासिनो दङ, बे फरायनाया जाहाथे जाफुंसार जायो।
बेखौ जोङो इसोरनिसिम जोङो आर'ज गाबगोन आरो जों दिनैहाय मिथिनो मोनबाय जों दिनै खोनानो मोनबाय जे जोंनि नैबे 12 नं चिरां दुवार समष्टियाव जोंनि सा ओनसोलाव बर' बिजोंजों फरायनानै दिनैसिमबो सासेबो बेबायदि डक्टर फरायनो मोननाय बा MBBS जानो मोननाय बा जानो थांनाय जों बेखौ मोननो हायाखैमोन। बिनि थाखायनो जोङो 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि अफिसफोरनि जानानै जुरिना बसुमतारिनो जोङो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोङो बिनिनो बिफा जा हिरेन चन्द्र बसुमतारि बिथांनोबो जोङो साबायखर जासिगोन। जुरिना बिमानो बिथांनोबो जोङो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो बिथांमोननि गोख्रों नाजानायनि थाखायनो जुरिना बसुमतारिया दिनै बे थाखोसिम सफैनो हादों बेखौ जोङो बुंनांगोन आरो जोङो दिनैहाय बे न'खराव फैनानै जोङो मिथिनो हाबाय जे जुरिना बसुमतारिया थाखो 1निफ्राय थाखो 5 बेखौ गामिनि गुदि फरायसालियावनो फरायदोंमोन आरो बे थाखो 5निफ्राय थाखो 10 सिम जा रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमि बे एकाडेमियाव बिथाङा फरायनानै थांनाय 2017 मायथाइनि जे रुनिकाटानि जे मेट्रिक होनाय जे गिबि बेच होननानै जों मिथिदों आरो बिथाङा 80 जौखोन्दोनि बारा नम्बर मोननानै बिथाङा उथ्रिसार जानो हादों आरो बिनि उनावहाय जोंहा पाठसालायाव थानाय आनन्दराम बरुवा एकाडेमियाव बिथाङा फरायबाय थादों आरो बे फरायबाय थानाय समावनो बिथाङा नेशनेल एन्ट्रेन्स अफ एलिजिबिलिटि टेस्ट निटआव बिथाङा उथ्रिसार जानानै दिनै फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज बरपेटायाव 54 सिरियाल नंआव बिथाङा दिनै बेबायदि सिरियालाव मोननानै दिनै MBBS जानो थाखाय दिनै थांगासिनो दङ आरो फैगौ 1, 2, 3 आरो 4 बे नभेम्बर खालि बिथाङा निश्चय एडमिसन लागोन जों बेखौ खोनादों। जों आसा खालामदों जे बर' बिजोंजों फरायनानैबो सासे डक्टर जानो हायो। आंथ' जथेस्थ' आसा खालायो दिनै माने एथ' गिदिर एग्जामखौ बियो उथ्रिसारनानै दिनै MBBS आव सिट मोनबायबा जथेस्थ' आंनि गथ'आ माने MBBS खौ साक्सेस खालायगोन आंहा बेवहाय माने आसा आरो मिजिं दङ आरो आङो बेखौनो लुबैयो दि जाहाथे आंनि गथ' बायदि जे इयुन जोलैफ्राबो दा बेफोरबायदि आंनि गथ'खौ नुनानै जाहाथे नाजानाय मोनसे आवगायबोगोन बेखौ आं सानदों आरो आंनि फिसाजो दे सासे MBBS फरायनो थांगोन दा बेवहाय आङो सिगांनिफ्रायनो जथेस्थ' गथ'नि नांगौखिनिखौ मदद होबोदों दिनैबो आङो बिनि MBBS फरायनो थांनायावबो जिखिनि नांगौ जायो आं बेखौ जथेस्थ' प्रिपारेसन दङ आरो दिनैसिम।